गिबियावनो गासै नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सराइबिलानोना आमलाइगुरि सराइबिल खाथियाव आमलाइगुरि ना बे आमलाइगुरियावहाय जोङो नैबे आसाम फिजिकेल एकाडेमियावहाय दंफैयो। जोंना मोनसे मिउजिक भिडिअनि शुट जानो माने खालामनाय जादों। बेहायनो जों नैबे आसाम फिजिकेल एकाडेमियावहाय लाफैनाय जादों। आं बेहाय फैनो मोननानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। आं होननो थांब्ला आं बिदि जायगायावहाय सफैगोन सानाखैमोन। मानो होनब्लाथाय बेहाय आसाम फिजिकेल एकाडेमियानो जाबाय जोंहा सानै आदा दङ जाय बिथांमोनाहाय एक्स आर्मि रिटायार। बिथांमोनानो नैबे आसाम फिजिकेल एकाडेमिखौ सालायगासिनो। बिथांमोना बेहाय आं मिन्थिनाय लेखा सा टटेल 50 जननि एभव ना दा एभव 50 जन बिथांमोनखौहाय ट्रेन खालामगासिनो। बिथांमोनानो जेनेबा थारैनो जोबोद मोजां बिदि इनिशिएटिभआ। बेहाय आरो जायफोर माने एनरल खालामनो सानो बिथांमोना फैनो हागोन। मानो होनब्लाथाय बिथांमोना आर्मियाव थानानै थारैनो जोबोद माने बिसोरो जा फिजिकेल ट्रेनिं बेफोर सब फिजिकेल ट्रेनिंनिफ्राय लानानै ओमफ्राय रिटेननि बेफोरखौ बेहाय फोरोंनाय जायो। दा बेनि थाखायनो बे इनिशिएटिभ लानाया थारैनो जोबोद मोजां। आरो जायफोर बिथांमोना बिदि डिफेन्स लाइनाव थांगोन सानो बिथांमोना बेहाय फैनानै बे फिजिकेल ट्रेनिं आरो रिटेननिबो होनाय जायो। बेखौहाय बेहाय लाफैनो हागोन। आरो बिथांमोननिफ्रायनो जोबोद गोग्गाथाव। मानो होनब्लाथाय बे आसाम फिजिकेल एकाडेमिखौहाय बिथांमोना एस्टाब्लिश खालामनाया बारा गोबाव जायाखै, 1 इयार जाबाय। 1 इयारनि गेजेरावनो बिथांमोना नैबे एकाडेमिनिफ्रायनो गोबां जन बिदिनो सोरबा अग्निवीरआव सेलेक्ट जादों, CISFआव, ओमफ्राय बिदिनो डिफेन्सनि लाइनावहाय गोबां बिदिनो बिथिङावहाय बिथांमोननि एकाडेमिनिफ्रायनो गोबां जना मोननो हादों। बे थारैनो जोबोद गोग्गाथावनि खोथा। आरो बिदिहायनो जोंना उन जोलैफोर जायफोर डिफेन्स लाइनावहाय इन्ट्रेस्टेड एबा जायफोरा गोसो गुदुं दं आरो बिथां आदामोन बायदिहाय जोंनि हादोरखौहाय बिदिनो सिबिनो सानो एबा हादोरनि थाखाय खामानि मावनो गोसो गुदुं बिथांमोननि नैबे फिजिकेल एकाडेमियावहाय आसाम फिजिकेल एकाडेमियावहाय एनरल खालामफैनो हागोन आरो। गोजोन्थों।